हेलो गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बरायहरनाय थाहरलायबाय लोगोसे दिनैनि ब्लगाव मोनसे स्पेशल जायगासिम आं थांहांदों नोंथांमोना नायलांबाय थादो आं अफिसनि थाखाय ड्रेसआबो रेडि जाबाय लासै लासै अफिससिम थांलायनोसै थ' चलो दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर दाना जोङो अफिसनिफ्राय ओंखारबाय गारियाव दा सहैसिगोनानो ड्राइभाराबो आंखौ लांगासिनो लासै लासै सोरगिदिं नायलांदो एयारपर्टनि बाहेराव मा साइडआव मा नुदों बै सिगाङावनो 100 मिटार सिगाङावनो आरो सिगाङावनो एयारपर्टआ दिनै परिक्षा दङ माने एयारलाइन्सफोरनि दिनै परिक्षा दङ बेखायनोथ' आङो फैबाय बिसोरनि परिक्षाखौ लानो फैग्रोबाय आङो सिगाङावनो नै फैयै जों दा सफैबाय आरो लोगोफोर ना नायलांबाय थादो थ' लोगोफोर आङो दा एयारपर्टनि भितराव दङ ओमफ्राय आरो बेहाय नोंथांमोननो खोन्थिहरनि मोननैसो जेराव माने बर'नि नेरसोन दं आरो बर'नि नेरसोन जेरखौ नायबा नोंसोरबो गोजोननाय मोनगोन आरो बर'नि आर'नाइ बे आर'नाइ सिम्बला माने एयारपर्टआव वालाव होना दोनदों आरो बेखौ आंनि उनथिंजायनो दङ लोगोफोरा नुगासिनो दं खोमा बेखौ नुबा बिराद गोजोननाय मोन्दों आरो आङो जोंहा बर'नि नेरसोनखौ नुनानै थ' नोंसोरनि बे खोन्थिहरनोसै नायहरदो लोगोफोर नै जाबाय बर'नि आर'नाइ सिम्बलखौ मोजाङै नायहरगोन लोगोफोर जेराव वालाव हिन्जाव मानसि सानै माइरं देनाय गोदोनि दिननि बियो आरो मोजाङै बेखौ साजायना दोनदों आरो लाइटिंखौबो नायहर लोगोफोर बिराद मोजां नुदों थ' लोगोफोर बेयाव एसे रेस्ट्रिक्टेड जायगा नालाय सिङाव आं खायसे भिडिअफोरखौ लायाखै क्लियारलि दा नै गेजेरावबो टार्मिनेल बिल्डिङाव मोजांथार बेखौ पिक्सार होना दोनदों आरो बेयाव बे एयारपर्टनि सोरगिदिंबो नायहरदो लोगोफोर बेयो गुवाहाटी एयारपर्टनि आरो जेराव नोंथाङा बिदि नुगोन आरो सोरहाबा जोबखांबाय नालाय आङो गारियाव गाखोनानै फैबाय नै आरो बाहेरनि नुथाय जेराव माने एराइभेल एरिया जेराव फ्लाइटनिफ्राय फैनानै मानसिफोरा ओंखारनाय आरो बै A1 नुनाया बेखैनो फैयो आरो मानसिफोरा जेब्ला फ्लाइटनिफ्राय ओंखारबा बे जायगाथिं ओंखारफैयो लोगोसेनो सिगाङाव नोंथांमोना नुगोन जेराव कार्ग' एरिया कार्ग' होनो आरो बेफोरखौ जेराव जोंनि खायसे माल बुस्थु थांनाय जेरै अनलाइन बुस्थु थांनाय फैनायफोरा बेफोर फ्लाइटजों बेफोरखौनो फैयो आरो गेदेर बे कार्ग' एरिया कार्ग' होनो माल लांलाय लांलाय जायगा बेफोरो दा जोंनाबो गारिया जामाव फासिबाय जाम जाना दं बेहाय दास किबा प क्या ना 100 মিটার রাস্তাত কিমান ট্রাফিক চাও নেকি ইয়াৰ পৰা অফিস কিমান দূৰ 100 মিটাৰ তাতেও চাও নেকি এয়াৰপৰ্টৰ অৱস্থা এইফালে চাই ল বহুত ট্রাফিক मानिनांगोन दे आरो 5 मिनिटनि लामायाव 1 घन्टासो जागोन बायदि मोनदां ट्राफिकआनो जेराव माने 100 मिटारल' एयारपर्टनिफ्राय अफिसा दिनै बेसेबांबा खस्थ' मोनखाबाय डिउटिजों लोगोसे ट्राफिकआ जायामोन बेहाय टल गेट दङ एयारपर्टनि टल गेट नोंथांमोननो खोन्थालांसिगोन दा ससे सिगाङाव बै नुहुरनाय अफिसानो
नायहरदो लोगोफोर बैनो जोंनि अफिसा ट्राफिकजोंनो जों 100 मिटार लामायावनो सौहैयाखै दासिमबो मा जाबावगोन मोनफैबाय टल गेटआव लोगोफोर नायहरदो टल गेटआ नै आंनि 10 मिटार सिगाङाव जेराव एयारपर्टआव हाबनाय गारि माखाखौ बिदिनो चार्ज लायो आरो माबा मोनसे टाइम हिसाबै घन्टा हिसाबै माबा मोनसे होनो गोनां जायो बेयाव पार्किं चार्ज होनो गोनां जायो थ' नायदो बेनो एयारपर्टनि टल गेटआ जों राइट साइडखै बै नुहुरनायानो जोंनि अफिसा बैनो बेखिनियाव 100 मिटारनि लामायाव फैनोनो जोङो दिनै 1 घन्टा ट्राफिकआव फासिबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे टल गेटबाबो जोंखौ टल टेक्स फ्रि बेहाय जोंना नायदो लोगोफोर जोंना टल टेक्स फ्रि बेहाय टल गेटआव फैसा जों होआ नायदो लोगोफोर नायलांदो जोंना नै बिथाङा गारि ड्राइभाराबो बेबो नायहरदो नै जोंना मालाय टल टेक्स फ्रि नालाय ओइनो जाबनोनो मोनासै थ' गारबोबाय जेरैखि जाया खस्थ' खालामनानै ससे लामाखिनिखौनो जोङो 100 मिटारनि लामायावनो नै जोंनि अफिसा लोगोफोर नै जोबोर खस्थ'नि गेजेरजों सफैबाय थ' हाबबाय लोगोफोर नायदो गेटआव बै सिगांनि नुहुरनायानो जोंनि अफिसा नै बेजों गाखोना फैदोंमोन जोङो दा खायसे बुस्थु दंबावो बेखौ बोखारनोसै गारिनिफ्राय थ' गुड इभिनिं लोगोफोर जोबोर खस्थ'नि गेजेरजोंबाबो एयारपर्टनिफ्राय दासो सफैबाय 100 मिटारल' गोजान जायो अफिसनिफ्राय थेवब्लाबो बहुद ट्राफिक आरो दिनै ट्राफिक जानायनि बिदि जाबाय थाया मेइन जानायनि कारना जाबाय दिनैनिफ्राय मुस्लिमफोरनि गोथार जायगा जेराव मुस्लिम सुबुंफोरनि गोथार जायगायानो जेराव बिसोरो मक्कायाव थाङो हज यात्रा होनायखौ दिनैनिफ्राय जागायदों बेखायनो एसे ट्राफिकआ दिनै बारा आरो जोंबो 100 मिटार जोंनिफ्राय अफिसनिफ्राय एसे डिस्टेन्सआव थानाय एयारपर्टआवनो फैनायावनो जोंबो आधा घन्टानि बांसिन सम लाबाय आरो थ' जेबो नङा बिदिथ' आरो जाबाय थाया माब्लाबा जायो थेवबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो मोनथामसो बर'नि नेरसोन सिम्बल दा जों लोगोसे आर'नाइ फालिखौ आर'नाइ जिखौ नोंथांमोना एयारपर्टनि इन्टारनेसनेल डिपार्चाराव नोंथांमोना नुनो मोन्दों माबोरै मोनखो खोन्थाहर लोगोसे बर'नि नेरसोन जों लोगोसे उवालाव गाहेनजों देनाय माइ सौनाय गोदोनि बेफोरखौ मोनसे मोजाङै वालाव माबाना दोन्दों आरो फ्रेम बानायना दोन्दों बेफोरखौ नुनानै गुबुन हारिनि मानसिफोराबो गुबुन जायगानि फरेननि मानसिफोराबो नुलांगोन बेफोरखौ नुनानै मोजां मोनगोन आरो आंबो नुनानै दिनै बर' जानानै बेखौ बहुद मोजां मोन्दों आरो आंनि गोसोआ गोजोननाय मोन्दों जोंनि हारिनि सिम्बलाबो दं नालाय बेहाय थ' माबोरै मोन्दों नोंथांमोनाबो नुनानै एसे कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लोगोसे भिडिअखौ लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइबबो खालामना हो आरो जाहाथे मोजां भिडिअ बेनिफ्राय साबसिन हामसिन भिडिअ आं लाबोनो हायो उनावहाय आंखौ उत्सा खालामनानै आरो दासिम थ' बेखिनिखौनो बुंनानै लोगोफोर दोनथ'बाय